Hello everyone, खुलुमबाय। So नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे भिडिअ लानानै फैदो जाय भिडिअआ नोंथांमोननि थाखाय युजफुल जागोन होननानै आं आसा खालामो। आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे प्रडाक्टखौ लानानै शेयार खालामनो नागिरदों जाय प्रडाक्टखौ आं युज खालामनानै बिनि रिजाल्टखौ आङो मोजां मोननो हादों। बे प्रडाक्टआनो जाबाय Mamaearth Onion hair oil। सेंग्राफोरा बे भिडिअखौ स्किप खालामनानै थांनो हागौ जोंनि थाखाय नङा होननानै सो बेखौ मेन अमेन बोथ गासैबो युज खालामनो हायो आरोना बोराय बुरै सेंग्रा सिख्ला गासैबो युज खालामनो हायो आरो बिखेखै मामाआर्थनि प्रडाक्टफोरा केमिकेल फ्रि जायो आरोना बेनिखायनो आं नोंथांमोनखौ रिकमेन्ड खालामदों आरो गोबां प्रब्लेम जागासिनोमोन आंना लोगोफोर खानाय गनाय खानायाथ' लावनोनो रोंला आरो लोगोसे आंना खानायाव दा विन्टार सिजन फैबाय आरोना गोबां डेन्ड्रफ जायखौ बुङो जोंनि बर'आव खावफि सोरबा सोरबा बेलेगबो बुङोदां दै जागालाय जागा स' आंनि खानायाव गोबां खावफि जागासिनोमोन स' बियो खावफिखौ रिमुभ खालामनायाव हेयारफल खानाय गगानायाव आरो खानायखौ लावनायाव जोबोद मदद खालामो स' आङो 15 डेज युज खालामबाय आरोना बे प्रडाक्टखौ आं 15 डेज युज खालामनासो आं नोंथांमोनखौ रिकमेन्ड खालामदो जाहाथे नोंथांमोननि प्रब्लेमखौबो जाहाथे आं बे भिडिअनि गेजेरजों खानाय गनायनि प्रब्लेमखौ जाहाथे सल्भ खालामनो हायो एसेबाबो होननानै आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामबाय गोबाङानो जोंनि सिख्लाफोरनाथ' गोबाङानो प्रब्लेम मा प्रब्लेम खोन्थायो खानाय गनायल' आरोना लोगोफोरा बुङो आरोना ओइ जन्मिका मा लाबा हामगोन खानायाव आंबोथ' मोन्थिया ओमफ्राय आङो मा खालामबावगोन बिदिनो गोबां माने न'आवनो रेमेडि बनायनानै युज खालामबाय बाट रिजाल्टखौथ' आं मोनासै बाट आं अनियन हेयार अइलखौ युज खालामनानै गोबां रिजाल्ट मोनदों आरोना स' ओंखायनो आं नोंथांमोननोबो जाहाथे इउजफुल जाथों होननानै बा हेल्प जाथों होननानै आंनि भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो शेयार खालामबाय स' नै अइला बेबायदि नायनो हागोन नोंथांमोना मामाआर्थ अनियन हेयार अइल बिनि डिटेल्सआव गोबां बाथ्रा लिरनाय दङ बेजों अनियनल' नङा अनियनजों लोगोसे गोबां बायदिसिना बुस्थु बेयाव इनक्लुड खालामफादो जेरै सानफ्लावार अइल अलिभ अइल आमला भिटामिन इ जाय माने खानायनि थाखाय बेनिफिट बेफोर बुस्थुफोरखौ इनक्लुड खालामनाय जादों बा इनग्रेडियेन्ट्स खालामनाय जादों आरो सिगांनिफ्रायनो आबै आबौआ जोंखौ बुंबोखायोमोन आरोना जे खानायाव पियासखौ देना लाबोला खानाय गगायो खानाया मोजां जायो बिदि आरोना बुङोमोन आरोना स' अनियनाथ' खानायनि थाखाय मोजांखा पियासाथ' खानायनि थाखाय मोजांखा आरो ओमफ्राय स' केमिकेल फ्रि जायो आरो स' नोंथांमोनाबो युज खालामनाय जाहाथे बेनि रिजाल्टखौ मोनगोन जुदि खानाया गोबां गगासिनोबा एसेबाबो होबथानायाव मदद खालामगोन होननानै आङो आसा खालामो आरो बेखौ माबायदि युज खालामो होनोब्ला माने नाइटआव आरोना आं बिखेखै गोबाङानो गावनि गोसो बायदि युज खालामनो हायो बाट आं बांसिन इउजफुल मोनो आङो नाइटआव बेखौ फोननानै उन्दुना थायो आरोना जिहेतु जोङो नाइटआव जेबो खामानि मावनाय जाया न' आरामके उन्दुना थायो आरोना स' बांसिन माने नाइटआव बांसिन खामानि होयो आरोना ओमफ्राय स' आङो उन्दुनायनि सिगां नाइटआव फोननानै दोनसिगोन ओमफ्राय मर्निंआव सिखारनानै आं हेयारखौ वाश खालामसिगोन आरो बेनि प्राइसआ जाबाय बेनि प्राइसआ 399 बाट आं 399 नि एसे खम मोनदों आरोना माने आङो सुपार कइन युज खालामदोंमोन नालाय 399 लाद्रायाखै आंना एसे खम लादों बाट बिनि रेसआ 399 आरो बिनि रेसआ 399 स' आं फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार खालामदोंमोन आं नोंथांमोनाबो जुदि अर्डार खालामनो सानोबा आं बिनि लिंकखौ डिसक्रिपसन बक्सआव होना दोनदों स' नोंथांमोना अर्डार खालामना लाब्लानो जाबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेसेनोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय